लांजोब्बाय दा बेसखौ लादो नोङो बेसखौ जानोसै एन्जर बायदि बोलांजोबथारदों दसेनो गोथावना गैला ओरै खना खनाखौ हायखांनानै लोंबावथारनांगौ थाइजौआ नै जोंना बारा देराखै ओमफ्राय रियेलावहाय एसे गिदिर गिदिर नुयो दा नैबे केमेरायावहाय फिसा फिसा नुयो ओमफ्राय जोङो दायो बेखौनो थाइजौ खाजि बानायना जानोसै देहानदो थाइबेसानो गोमोनबो जाबाय फिसा फिसायानो गोमोन जादों थाइजौ खाजि बनना जानोसै बोराय बुरै जोंहा आव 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 जाबाय दैलायनोसै ओरै हाबना थानो गोसो जाबाय दाथ' इमान गरम जायोना सोरबा इसेबां गरम बापरे थानो हाखाया गरमानो थाइजौ खाजि जानानै एसे थान्दा जानोसै टिं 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 दायो एसे मोनहां जाबायमोन दा बेखौनो जोङो मोनथांग्राखौनो खाजि बानायनानै जाखासै हाथारला जि गरमखा गरमनि थाखायनो जों मा जागोन मा थागोन बोराय बुरै जोङो खाजि बानायनानै जानोसै आरो थाइजौ खाजि एसे मोनथांग्रा माथो बेखौ खर'खौ जानो नाम दायो आङो हानानै होखांबाय नै ओमफ्राय बोराया जोंना मिस्टारा हबाय ओमफ्राय दा बानलु सामब्राम देनानै होनोसै आरो दे थाब थाब हदो जानो लुबैथारबाय नै थाइनैया बोरैबा गोथां गोथां हगासिनो नै बेयाव दायो सामब्राम दं सामब्राम गुफुरफोरखौ देनोसै एसे सारदों दायो होगोन एसे सिनि ओमफ्राय संख्रिखौ होदो एसे हालदै संख्रि माला फैयाखै दायो हालदै सारबाय एसे बे जाबाय संख्रि दायो बानलु आरो सामब्राम गुफुरल' देबानो लगायनानै जासिगोन मासि गरम आयो बेबायदि गरम जायोना अखाबो हानदों ना माथो बानलु देनायाव बादस्रावैनि एसे संख्रि होना लानोसै आं नङाबा बादस्रावनो नागिरो ना देनायाव थालिर बिलाइयाव जाब्ला बिराद गोथाव मोनजायो ओंखायनो थालिर बिलाइ लायो जोङो दा बे मोनसेयावनो जागोन जों दा खेबसेनो थालिर बिलाइयाव लखबबाय जोङो थाइजौ खाजिखौ आं साम'खौसो जागोन आखाइजों जाबासो गोथाव जायो थाइजौ सानाव संख्रि सोलानबा नै बावनो दोनखानोसै आं जोंसो मोदानाय नुदों मोदान हाला बे साम'जोंसो जानोसै जोंहा आखाइजोंसो जानांगौ आखाइ आलु होनो आखाइजों जाबासो मोजां आं आखाइजों जानो हाया आलु खननैसो जानो हाथाय खैजोबखायो बाला थालिर बिलाइयावसो जानांगौ थालिर बिलाइयाव जाबा बिराद गोथाव मोनजाखायो आलुखौ सानफासे बेदर जानो हानाय नंला आं मन'ग्रा डाइरेक्ट एसे संख्रि नांबावोमोनलै मोनजा दिनखौ जाना गोथावालाय जि गोथाव जाखादों ओमफ्राय हाथाया खैजोबसिगोन नोंथ' डाइरेक्ट मन'खादोंसो अरनोनो हानाय नंला आं डाइरेक्ट मन'नो हाया बिदिखौ गियो आं माने अरनांगौ जाखो बे अमा खानायखौलाय हखाजोबनायखौलाय हाब अराबा दा बेदर बायगोन नों सोर न'नि मानसिया बेदर बायबाय बेदरखौ अरनो हानाय नङा हाथाइखिनिया फारसेथिंल' अरखादों आं बेदर बायबा फारसेथिंखौ अरनानै जाथारगोन आं जालुबाय आंनाव लावहाबदों थाइजौ खाजि जानो मा खालामगोन दुगैनोसै ने आंहा न' दै सारनांगौ हाथाय खैजोब्बाय जाया सानबाबो जाबाय थानो लुगैबाय थाथारो एसे गोथाव ना जा बुरजा दंबावोसो मन'जोबथारगोन जोंखौ दाउ दैखौ ओमफ्राय हराव खिबुजोबथोंसै आरो खिलाला जोबथोंसै
दा उदैया ल'बाय थाबाथाय थान्दा मोनसे बायनानै लोंनानै गुसु खालामहरनांगोनलै जाखायो बे फाइसल' बानलुआवनो जोंना आलौबाय आरो खुगाया एसे सालाया मानसिया बोरै जायोहाय बाराबो होथाराखै बानलुखौ मानसि जाबाबो जोबाहाय बिराद निसख'लायनाय जासिगोन जोब्बाय थालिर बिलाइखौनो सोलालायनांसिगोनसो ना बिथिंखौ सोलादो आं बिथिंखौ सोलानोसै जायो गैथारला नै एसेल' थारसै मानसि जायो जि बुरजा बुरजा सोयो जायाबा हाथायानो अरनाय बायदि मोनला फैजोब्बाय हाथायानो नख्लि थैलाबाय बेना खिन्थु नोगोद दै गांबाय आं लोंथ्रां थाइजौ जानानै दा दै लोंखा खिगुगोनबो लांजोब्बाय दा बे एसेखौ लादो नोङो आं बे एसेखौ जानोसै एन्जर बायदि बोलांजोबथारदों दसेनो गोथावना गैला ओरै खना खनानिखौ हायखांनानै लोंबावथारनांगौ नोगोद जाखाबाय जों दायो गैला थालिर बिलाइ लांदां जाबाय गाम्बानि गोदिखौ सोलाबावनोसै एसे आं सोलाला सोर फैखो जाग्रासो फैदोंमोनदां आजा आजा नाङा थें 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 खोनायो बिनि रिएक्सनखौ नायदो एबार लेंहरनानै फिसालानि रिएक्सनखौ नायदो थाइजौ खाजि जाखांबाय नालाय जोङो बे गावनो दोनाबा माबायदि रिएक्सन जागोन नायबानो जाबाय नायदो माबायदि रिएक्सन जाफैगोन दोनासै जाजोब्बाय गथ' लोमजायो गाया दङ दोन्दों नोंना बैलाय थां लाबोजाव जाफै नायदो माबायदि रिएक्सन जादों दोनाखै होननानै थगायदोंमोन नालाय ओमफ्राय दा मा होनो दोनाखै सानदोंमोन आरो ओमफ्राय आं दोनखादों रिएक्सन दङ बिमाखौ सौफैलाबायथारबाय ओमफ्राय दोनाबा दाय जाखायोना ओंखायनो दोनखायो जोङो गथ'आबो जानो लुबैना दोनाखै होननानै थगायनाय जादों आरो होमबालाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैदां ने दोना माने सोलाबावगौ नै होमबालाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो बयनोबो आरो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय गरमाव माबायदि जायो बयबो सापर्ट होलांबाय था जोङो नाजालांबाय थानोसै आरो गुगल एडसेन्स एप्लाइ खालामबाय जोंनिया चेनेला ओमफ्राय सफैसिन दा बावैनो सप्तासेसो जाबाय उनावहाय गुगल एडसेन्स सफैयोबा नोंसिनि सिगाङावनो शेयार खालामगोन आरो जोङो नायदो नै फिसालायाबो जासिगोन दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय टाटा